आफाफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आं दिनैनि भिडिअ फिन बरायनाय बावहरनाय थाबाय थ' जों दिनै थांगासिनो जोंहानि बै फाराम जे सिदफाराम नागाफोरनि हा जों जेराव माइ गायो बेयाव थांगासिनो बेयावहाय जोंहा देग्लाय माइ गायनो हायाखै बेयावहाय मा होनगोन बाम खेथि मावदों मा गायदों देखायगोन आं नोंथांमोननो गान्दु लादों केमेरा स्टेन्ड लादों रिल्स बानायगोन दा ओमफ्राय गान्दुआ जिला जिथा जेनेबा फोथाराव उन्दुनोसो लादों दा बाबाथाय रिल्स बानायनोसै उन्दुना थानोसै बिदिनो आफामोन फुङाव सिखारनानै डाइरेक्ट सिखारनानै बिसाङाव सिखारो 4टा 5टायाव सिखारो डाइरेक्ट फोथाराव फैखायो ओमफ्राय फोथारावनो थाबाय थायो 8टा 9टासिम ओमफ्राय जेला ओंखाम जाखांसिगोन होमबा आं फैसिगोन ओमफ्राय बिसोर ओंखाम जाहैयो ओमफ्राय खामानि थाबाबो खामानि थांसिगोन फैफिननानै आरो बेयाव थाफिनो होमबा आं न'आव फैसिगोन नै जोंहा दुब्लियाव सफैबायानो आइजों आफाजों औवा रोगाखांबाय नै न'साया बेयावनो उन्दुनो थासिगोन दाहाय सान्दुं दुङो मा दुङो जायखिजाया बिराद बार गुसु बारो खिन्थु आंखौबो फुंनि 6टासोआवनो लेंबोदोंमोन 6टा 7टासोआवनो लेंबोदोंमोन आइया बे औवाखौ रोगानो होननानै ओमफ्राय आं सानदों एसे 7टा 8टा 9टा इसांसावसो रोगागोन नामा साननानै फैथ'वाखैमोन आं ओमफ्राय रोगाखांलायबाय मालाय नै आयु बिराद गुसु बार फैखायो बेयाव थाबाथाय मानो थांनो बाखायो बेसेबां लादों हा 100 दालाव 300 बे स्टिभेना नोंना इयावसो थायो बेस्रा गोलोमनानै सेस फुथुलासो जाबायदां मेंबाय थिग बेखौ सुबाय थानाङा बास ओमफ्राय इयासि दाननै एरहे दान जेसिनि सिगाङाव नङा जेसिना जंफार सोनांगोन ना आइ आफाया दासो एसे सिगां ओंखाम जानो थांबाय ओमफ्राय आंखौ एसे खामानि मावनो गालांबाय माबायदि खामानि नोंथांमोन देखायगोन नै ओरै औवाखौ दानै बेयाव दोनहरनांगौ औवाया बिथिं दोनजोबदोंमोन लामा नालाय बियो ओंखायनो दा आफाया गेजेराव लाबोना होलांबाय आयाव मोदानबायसो सान्दुङा मा जागोनथाय ओमफ्राय बे औवाखौ जेनेबा बे आरो बे औवा ना बेखौ नारहरनानै बेयाव फोनांनांगौ माबा बे जखा ओमफ्राय बेयाव दानस'नांगौ बेखौ दानस'खांनानै बैयाव थ्रोब सोहरनांगौ माने ओरैबायदि जखा होना गालांखादों आंनो नायबावदो सान्दुङा एसे सिगां गैयामोन दासो बिराद गाज्रि मोनदांखाबाय मिन्थिया आं बेसेबां दाननो हागोन दानसै आफाया आबौआ मिटिङाव थांसिगोन ओंखाम जाखांना ओमफ्राय आइया अमानो आदार रुसिगोन नैनिफ्राय आइ फैगोन दा बानायना लानोसै केमेरा स्टेन्ड 어느 Anu on ayo 배우부 아벤코 비하오 자바이토
Ăn chưa? Vừa đấy. Làm chết vừa. Nè vừa ơi. Người đi nào. Hasar माबा लागायना होनदों मा दं हासाराबो आयु मिन्थिला आं थ' जों एफा बुरजा औवाखौ मानानै फोफैनो नायनोसै जोंहा मा ओंख्रि गायदों फोथारफ्राव नोंथांमोना लिरखायनोसै बेवहाय फोदों माबा मोनसे मैगं मैथा फाथोफोर नामा ओमफ्राय बेयाव नै सबाय बिमा फोदों सबाय बिमा न'से नै ओमफ्राय इयाव फोदों सबाय बिमा ओरै इसे बेयाव दब्लायसे ओरै लाइन मोननै दङ जौबायानो बेखायनो माने गन होनो जाबाय नालाय एसे जौद्रायबावबायसो होनो आरोना एसे देरहांबानो होयो नै लेमलायलांबायसो ओंखायनो गनखौ दिनै दानबाय होसिगोन सम मोनबा आफामोना फैबा दा केरेला ओमफ्राय नैबे गोथौ दब्लायाव जेबो गायथ'वाखै गायनाय नङा नामा बेयाव दै थायो जे बेयाव गायदों जोगोनार ओरै सब जोगोनार गासिबो जोगोनार बै दब्लाय गिदिराबो जोगोनार माने ओरै जोगोनार ओमफ्राय बेफोराव गायदों सबाय बिमा ओमफ्राय बेयाव तुङि बेयाव फोआखै ओमफ्राय बैथिंजाय फोबावदों गायबावदों माबा जोगोनार देखाय आरो अखायानो बारा गैखायाबा माइ गायनानै बै दै सारनानै माइ गायनानैबो मालाबा जागौमोन ना रानखाजोबो गसाबो जाखाया ओंखायनो जोंहा आफाया नांगौबा बिदि बाम खेथिखौनो मावनोसै होननानै माइखौ गायखायासै दै एसे मोनदोंमोनबाबो थ' उनाव दैखौनो मोनखानाय नङा गायनानै मालाबा मोनना नै गोसोबा उन्दुसिगोन गोसोबा लोगोफोरजों रायलायसिगोन गोसोबा रिल्स बानायनो होननानै आङो नै केमेरा स्टेन्ड लाबोखादों दसेबानो गोसोबानो रिल्स बानायबानोसै माने बरिं मोनबाथाय किकिनाय आरो कियानसा कियो दे इसा देरदों दे जा मिलान हर मोनसे मिलान एसे बुजा मालानि मेथाइ बे माबायदि हरनो लाबोदों सासाबारथि सिंगा लाबोदों सिंगानि आरो
मा लाबोदों हा ना आं इसोरखौ साहा फुदुंना लायो होनदों माबा केटलिकसो बेलथायाव लाबोदों मायाव बानायगोन फैसाखौ दा न'आव थांनो होदोंमोन आरो साहा फुदुंना लाबो होननानै ओमफ्राय माबा लाबोजोब्बाय नै बे लबार बै जे हाजोआव रागाफ्रा लबार देरमोन ना बेनि आग्लायनायखौ इदि जानि नागा आलासिया हरो आरो अरसुनो ओमफ्राय लाबोदों आमुल ओमफ्राय मा सिनि सापात एफा एसे सिनि सापाता दैखौथ' हरबाय काला केटलि सिक्रि दाना अरदाब सावनांसिगौ बे जाबाय जोंनि अरदाब केटलिगा जिराय मारबाय फुदुंना मारबाय अराबो जोंबाय थ' फुदुंनोसै सा Sini sepatnya dah kau jual. फोथाराव फुदुंना लोंनाय सा जिखुनु ओंखाम ओंख्रि जा संना जायो बेदर सेदर गासैबो गोथाव जाखायो नङा होमबा लोंसैबो थाव जादोंना जायाखै खोन्था थाव जादों लोङाखै खनसे गोथाव जादों मबाइलाव खोन्था गोथाव जादों लोंब्ला फै नोंना मेगना सेस